ডিফেন্স এক নাম্বার কন্ট্রাক্টর না, এটা আফসোস প্রেসিডেন্ট হবো পারে কিন্তু এক নাম্বার কন্ট্রাক্টর আর কি। फैसासे उन्दुनाय नुवाखै होमबा माबायाव निउसाव बिनिखे डाबल होनो नागिरदों आंनो। NDP 35 years संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा? लासिं सिं खालामदों जोंखौ बे UPPL सरकाराहाय। BTCनि सेकेन्ड शिप आरो एक नाम्बार कन्ट्रेक्टर दिपेन बर'आ बे खोथाखौ आं बुङाखै, बे खोथाखौ बुंदों मानगोनां BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारा UPPL आव हाबनो थाखाय खावलायदों बिक्रम दैमारि बिथांखौ। आरो गुबुन फारसेथिङै लैहोर लैहोर गयारि बिथाङा मा फोरमायदों जे रायजो राजाफोरा दाउ अमा फिसिनो राजा लामायाव जथेयाखैमोन, आन्दालन खालामाखैमोन। आरो गुबुन फारसेथिंजाय बारग' NDP बिथांमोनहा 35 बोसोर आखायाव हाथियार लानानै दाउ अमा फिसिनो दावहा नांबोआखैमोन, बे खोथाखौ फोरमायदों। दा बेफोरनिनो माखासे भिडिअ दङ। बेफोर भिडिअखौ नायनायनि सिगाङावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै आङो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। दानिया फैदो हाग्रामा महिलारि सारा मा बुंखो दिपेन बर' बिथांनि सायाव। सभापति दिपेन बर' तो सेकेन्ड शिप, प्रमोद बर' सेकेन्ड शिप तो हिये এতিয়া আপসু কেইজনমান লিডার আর UPPL কেইজনমান লিডারে সব কথা গম পাইছে যে আমার সরকার না থাকিব, আমি MP তো নিজিকিব, এইবিলাক কথাটো ডিফেন বড়ই জানে আৰু প্ৰমোদ বড়ো জানে। সেইকাৰণে ইহঁতৰ মাজত আলোচনা হৈ আছে যে যিমান দিন আছে 10 দিন হওক 20 দিন হওক বা 1 মাস 2 মাস বা 3 মাস 4 মাস এইখিনি সময়ত যিমান পাৰে কামাব লাগে, কাম কৰাৰ ধান্দা নাই। সরকার যে না থাকিব বা বিজেপি আর UPPL যেটো এলায়েন্স এইটো যে না থাকিব, এই কথাটো ডিফেন বড়ো বিরাট ভালকে জানে, প্রমোদ বড়ো ভালকে জানে। স্পষ্ট ইহঁতে আমার দলটো এইবাৰ MP ইলেকশনত নিজিকিব, এইটো ফাইনাল। সেইকাৰণে ইহঁতে যিমান পাৰে কামাইছে কামাই লোৱাটো ইহঁতৰ কাম। এতিয়া একো কাম নকৰে। ডিফেন বড়ো কি কৰিব, ইয়েতো চলাই আছে, সাপ্লাই দি আছে, কোটি কোটি কামাই আছে। ডিফেন বড়ো এক নাম্বার কন্ট্রাক্টর না, এটা আফসোস প্রেসিডেন্ট হবো পারে কিন্তু এক নাম্বার কন্ট্রাক্টর আর কি। নাই মই NDA কোন UPA মই এইবিলাক চিনি নাপাওঁ। এতিয়া আমি হল অকলে নির্বাচন খেলিছে, জিকা পিছত আমার পার্টিত আলোচনা হব, কি হয় নহয় এইটো বেলেগ কথা। তো মই কৈছো এইবাৰ প্ৰমোদ বড়োই খুব বেয়াকে হাৰিব কোকৰাঝাৰ লোকসভাত। ওলাবই নোৱাৰিব ৰাস্তাত লাষ্টতে। আৰু সেইদিনাতো ঠিকছে গালি খাইছে সি চেমচাৰৰ লগত, মই শুনিছো। খালি খাই থাকে, একো কাম নকৰে বুলি কৈছে বোলে। খালি খাবহে জানে, কামটো কৰা নাই আপুনি, এনেকুৱা বুলি কৈছে চেমচাৰে। এইটো গালি দিছে, ঠিকছে কাম নাই ইয়াৰ। নাই এই জামা এই ডিফেন বড়োৱে ভিতৰত কোৱাটো হিয়ে যে দিলীপ শইকীয়াক ভোট দিব নালাগে বুলি কোৱাটো ডিফেন বড়োই কৈছে। ইয়াৰ নিৰ্দেশতে এই বড়ো মানুহবিলাক নাঙলত ভোট দিছে, গম পায় আপোনালোকে। অক্সিজেনটো উঠাই লৈ যাব বিজেপিয়ে এই নিৰ্বাচন শেষ হোৱাৰ পিছত, ৰিজাল্টৰ পিছত। ডিফেন বড়োৱে নিৰ্দেশতে UPPL আৰু আপসু সাপোৰ্টাৰবিলাকে তামোলপুৰ, ভেৰগাঁও, ওদালগুৰিত ভিতৰে নাঙলত ভোট দিয়াটো এই ডিফেন বড়োই। কোকৰাঝাৰটো 2-2.5 লাখ মাৰ্জিন হ'ব, 2-2.5 লাখ ডিফাৰেন্স হ'ব। ওদালগুৰিও এনেকুৱা হ'ব। মুঠতে আমি জিকিছে, বিৰাট আৰামত জিকিছে। बे ससे भिडिअखौथ' नुबाय। दा गुबुन मोनसे भिडिअ फैदिनि। गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय लैहोर लैहोर गयारि बिथाङा मा बुंखो आथिखालनि पावाराव थानाय UPPL सरकारनि सायाव। दिनैहाय सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय प्रमोद बर'आ जेब्ला चिफ जादों BDCनि, बिनि उनावहाय दिनैसिमावहाय BDCआव खेनले 6 बार 7 बार इलेक्शन जाना थांबाय। नोंथाङा जुदि जों बर'नि थाखाय सानमारोब्ला नोंथाङा मालाबाबो इलेक्शन खालामनाय नङामोन। ओंखायनो आं खावलायदों गोहो गोनां सरकार UPPL सरकार, नोंथांमोनहा गोहो दङब्ला जेलाव थानाय आदामोनखौ बख', गोहो दङब्ला दैमारि सारखौ बख', गोहो दङब्ला NDP आदामोननो साख्रि हो। नोंथांमोनाथ' बुंदोंमोन घरे घरे साख्रि होगोन, न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन। दे न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो, नाथाय एक्स NDP आदामोननो साख्रि हो, एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो, NDPनो मार्टियार फेमिलिनो साख्रि हो, गोहो दङब्ला। बेखिनिखौ बुंनानै आं रायजो राजानाव खावलायबाय।
फैबाय थानाय 7 मेनि जे इलेक्शन दङ जोंहा बेवहाय जाहाथे बयबो नांगोलै सबियाव भट होयो बेखौ खावलायबाय बेखिनियानोसै परिबर्तना बेनो रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन परिबर्तन दरकार इउपिपिएल सरकार होननानै रायजो राजाया सानदोंमोन जे परिबर्तन जागोन रायजो राजानि जाय दिनै गरिब थाखोआव दासिमबो लेबार मावनानै जागासिनो दङ अन्थाइ देख्रुबनानै जादों दिनैसिम जौ फानना दाउ अमा फिसिना गावनि न'खर संसारखौ सालायगासिनो दङ बैसोर बायदि रायजो राजाया सानदोंमोन इलेक्शननि सिगां परिबर्तन जागोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो परिबर्तना रायजो राजाया जायाखै परिबर्तना सोरहा जादों इउपिपिएलनि लिडार इउपिपिएलआ इलेक्शननि सिगां बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव इउपिपिएल सरकार फैनायनि उनावहाय गंनै ट्रेक्टर मोनगोन मोनफ्रोमबो गामि न'खर जार्सि मोसौ घरे घरे जार्सि घरे गाखिर बुंदोंमोन घरे पुखुरी घरे मास अमा फिनाय दाउ फिनाय दिनै आं प्रश्न खालामनो सानदों रायजो राजानावहाय मोनबैसे गामिया दिनै इउपिपिएलनि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो मोनबैसे गामिया दिनै इउपिपिएलनि दैदेननाय सरकारनि मोसौ जार्सि मोनखो मोनबैसे रायजो राजायाहाय सोर साबसे रायजो राजाया दिनै बोरमा अमा दाउ फिसिनो मोनखो बेनो नामा दिनै परिबर्तन सरकाराहाय एनडिएफबिआ 35 बोसोर संग्राम खालामदों दासिमबो जेलाव दङ दिनैहाय एक्स एनडिएफबि आदामोनखौ दाउ फिनाय अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों एनडिएफबिआ 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा लासिं खालामदों जोंखौ बे इउपिपिएल सरकाराहाय आरो बिनिफ्राय देरसिन लासिं जाय रायजो राजाया दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं खालामनाय जादों प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै 35 इयार्स संग्रामा अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामाखै आदामोना सिबाय दुखु खस्थ'जों दङ दासिमावबो साख्रि मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै दा जोबोद दुखुआव दङ नंखायनो आं खावलायो रायजो राजा जोंहा इउपिपिएल बा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल परिबर्तन सरकारखौ जोंहा बिडिसिनिफ्राय बोखारफिननांगौ बे ससे भिडिअखौबो रायजो राजा नोंथांमोना नुबाय नुनानै निस्सय माबा मोनसे मोन्दांथिखौ मोनबाय आं आसा खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामहरगोन आरो दानिया नायबावदिनि जे बिक्रम दैमारि बिथांनो मा जासिदों इउपिपिएल हान्जानि माखासे लिडारफोरा आरो बिथांखौ मा बुंदों भिडिअनि गेजेरजों एसे नायनि आरो जाहैबाय जों आदा नेरखां खाख्लारि आदाया जोंनि गामिनि नांजाबनाय बेबा बिराद गाज्रि जाहैबाय आरो नाथाय रायथो मा होनना आंबो जोङो एम्फौ मानसि नालाय रायजागोन एम्फौसो होनना बुङो आंखौ प्रमद साराबो दा बै नेरखां खाख्लारि आदा मोनानो आंखौ माबायाव इउपिपिएलआव फैदो माल मोनगोन राया बिसोरनो एकदम माने इउपिपिएलआव नोंसोर बायदिया लिडार जाफायनांगौ गोदान नेतृत्व फैनांगौ होनग्रा बिसोरनो आयं आंखौ मिथिबाय औ होमबालाय बिसोरनो दा माबाया मा होनना बुंगोन बिल मोनगोन एकदम माल मोनगोन होनग्राया बिसोरनो दा नै दाखालि मैया फैसासेयाव उन्दुनाय नुवाखै होनबा माबायाव निउसाव बिनिखि डाबल होनो नागिरदों आंनो डाबल होगोन आंनो एकदम बिराद लिडारगिरि जाफायनांगौ आरो आं इउपिपिएलआव बेबायदि खिन्थु जों दिनै मा फैसानि थाखाय नङा पावारनि थाखाय नङा पावारनि थाखायब्लाबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै नांदों बे गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना एसेबाबो हमनो हाबाय जे आथिखालनि राजखान्थिनि फोथाराव मा जादों आरो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादा दा मा कन्डिसनाव दङ आरो मानो बेबायदि सोंखारि जानो गोनां जाखो जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा थारैनो बिथाङा माबा मोनसे गोरोन्थि मावमारदों नामा बिनि सायाव निस्सय बिजिरनानै नोंथांमोना कमेन्ट खालामहरगोन होननानै आङो मिजिंथिबाय मानोना नोंथांमोननि कमेन्टखौ लानानैनो आङो भिडिअ लाबोनाय जायो बिनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोननि कमेन्टनि सायाव दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामलिया एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों।